बाक्सानि बागानपारायाव 50सेथि बाथौ फोरबोमाखौ खुंफुंनो साखाफारा जाबाय। 50सेथि बाथौ फोरबोमाखौ 7 साननि हाबाफारिजों दोलै नोगोरै खुंफुंनो फुजासालिनि खामानि मावनाया सोलिगासिनो दं। 20 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 20 अक्ट'बरसिम खुंफुंनो 50सेथि बाथौ फोरबोमा फालिथायखौ बागानपारा बाथौ फोरबोमायाव 25 अक्ट'बरनिफ्राय मोनाबिलि 7 रिंगानिफ्राय केसेटजों मोसानाय बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों। बे बादायलायनायखौ गेदेर थाखो आरो उन्दै थाखोनि बाहागो राननाय जादों। गेदेर थाखोनि बादायलायनायाव सेथि बान्था महरै 8,000, नैथि बान्था महरै 6,000 आरो 4,000 रां आरो उन्दै थाखोनि बादायलायनायाव सेथि बान्था महरै 6,000, नैथि बान्था महरै 4,000 आरो थामथि बान्था महरै 3,000 रां देरहागिरिफ्रा मोननो हागोन। लोगोसे जोबथा समनि हाबाफारियाव हारिमु मोनाबिलियाव मेथाइ रोजाबगिरि महरै बाहागो लाफैगोन जनाली स्वर्गियारी आरो कामेश्वर बर' बिथांमोना। बेनि गेजेरावनो 24 आरो 25 अक्ट'बर खालि नेपाल हादरनि खेराइ हान्जानि मोसानाय दिन्थिफुंनाय नुनो मोनगोन। बेनिखायनो सोरबाफोर रायजो राजा नोंथांमोना दोलै नोगोरै बाथौ फोरबोमायाव बाहागो लाफैनो खावलायदों गाहाय नेहाथारि बुद्धिराम बर'आ। नोंथांमोननि बड'लेण्ड बुब्लि नामा मोनसे आरो मोनसे बड'लेण्ड रादाब गिबियाव आं नोंथांमोनखौ साबायखर बावग्रोबाय। जोंहा दा फैगौ 50सेथि बागानपारा बाथौ फोरबोमा आफादा जोंहा फैगौ 20 अक्ट'बरनिफ्राय 26 अक्ट'बरसिम जागोन। बेहाय जोङो गोबां रोखोमनि माने खामानिया जोंहा सोलिबाय थादों। फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय साब कमिटि दानायफोरा बिथांमोना मावबाय थादों। लोगोसे जों बे फोरबोमायाव थियेटार, सिनेमा, मिना बाजार आरो एक्सप' बायदिसिना माने गलाफोर बिदि लाबोनाय जादों। रायजोनि मोजां नुथायनि थाखाय जोङो एबार जोंहा केलकाता डिजाइनिं लाइटिं सिस्टेम बानायनाय जादों। लोगोसे जों गोबां रोखोमनि हारिमु आफादफोराव आयदाफोराव आखियानि खेराइ ख्रिस्टि दङ, बेनिफ्राय अदलानि, ओमफ्राय बागानपारा लकेलनि खेराइ ख्रिस्टि दं। बिनि अनगायैबो जोङो नेपाल हादोरनि बर' मेसेफोर मोसानाय फैगोन आरो बिनि लोगोसेनो जोंहा बिहामजो पार्टि दक्षिण कुसिनिफ्राय फैगोन, बिथांमोनाबो बेहाय बाहागो लाफैगोन। बेजों लोगोसे जोंहा हारिमु बिलिफाङाव कामेश्वर बर' आरो जनाली स्वर्गियारी बिथांमोना बाहागो लाफैगोन। बिदिनो जोङो गोबां रोखोमनि हाबाफारिजों 7 सान हाबाफारि लानाय जादों। बेहाय जोङो गोबां माने रोखोमनि जोंहा बिदिनो आरो गामियारिनिफ्रायबो बादायारिफोर फैगोन। बेहाय जोङो मोसानाय बादायलायनाय होगोन गेदेर थाखोनि आरो उन्दै थाखोनि, जुनियर सिनियर मोननै सिस्टेमाव बेहाय जोङो होनाय जागोन। आरो जोङो रांनि होगोन, जेरै जोंहा माबायाव जुनियराव जाहैबाय माबाया सेथि बान्थाया जाबाय 6,000 आरो नैथि बान्थाया 4,000 आरो थामथि बान्थाया 3,000 आरो सिनियराव जाहैबाय जोंहा सेथि बान्थाया 8,000 आरो नैथि बान्थाया 6,000 आरो थामथि बान्थाया 5,000। जोङो बेखौ थारमाने जोंहा बेहाय साब कमिटि दङ, भलेन्टियार साब कमिटि दङ आरो लोगोसे जोङो प्रखाखनजों लोगोसे जों मिटिं जाबाय थादों। बिथांमोना गाइडलाइन होनाय बायदि जोङो बेहाय CCTV केमेरा सारिय'फाले जों होनाय जागोन। बेहाय जाहाथे रावबो गाज्रि खामानि मावनो हाया। बे फुजानि जोंनि एरियायाव गोग्लैनाय जिखिनि जायगा दं बेहाय जोङो जोंनि भलेन्टियार साब कमिटिनि अनगायैबो जोंहा बेहाय जोङो स्पेसियेल भलेन्टियार हेगारना होनाय जागोन आरो जोंनि जायगानिनो गोबां गोरों गोरा आरो बारग' जोंनि बेहायनि मावथि आगोलाव मावलांनाय मावथि हान्जाफोरा जोंहा जायगायै नेनानै थागोन, जाहाथे बेहाय जेबो गाज्रि जाथाय सोमजिनो हाया। बेहाय जाहैदों जोंहा मोनसे समाव जोङो बेहाय जयैनो खुंनाय जायोमोन दुर्गा फुजा हिसाबैनो, खिन्थु जों मोनसे समाव जोंहा थारमाने जों माने मुर्ति फुजा फुजिया नालाय, बेनिखाय जोङो बेहाय 1973 मायथाइयाव जों बेहाय गावस्राना फैनाय जादों आरो बे बागानपाराया बेसो जों बाथौ हिसाबै खुंनानै लानाय जादों आरो बे फोरबोमाखौ। जोङो खावलायगोन जे बे हाबाफारियाव जोंखौ रायजो राजाफोरा मदद होगोन। लोगोसे जोंनिफ्राय जोङो हांख्रायनाय थाबाय गासैबो रायजो राजाफोरा जोंखौ लैहोर लैहोर फैनानै बे जोंनि सानस्निनि हाबाफारियाव बाहागो लाफैना जोंखौ बे बाथौ फोरबोमा खुंनायाव हेफाजाब होगोन होनना जों मिजिंथिनाय जादों। आरो लोगोसे लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होफैनो थाखाय आङो बे
बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों खावलायनाय जाबाय रायजो राजाफोरखौ। लटारि दङ। लटारि होनाय जादों जोंहा माने दाबायदियाव जोंहा कालेक्सन होनाय मोनसे जिनिसा मानसिफोरा गोबाङै होनो टान मोननाय जाबाय। बेखायनो जोङो बे लटारिनि गेजेरजों एसे जोङो थाखा बोखांनानै जोङो बे फोरबोमाखौ खुंनो थाखाय जोङो बे लटारिखौ होनाय जादों। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।